फकालाबी गामियावहाय दिनै लोब लोब रायजोफ्रा नैबे जोंनि इउपिपिएलनि फोसावदिं मेलाव बाहागो लाफैदों। रायजोफ्रानो खुंनाय मोनसे मेल बियो दिनै बेनि गेजेरजों मोनसे फोरमान जाबाय जे सारा बिटिआरआवनो दिनै प्रमद बर' सारा जोबोद सासे पपुलार लिडार जाबाय। बिथाङा जिहेतु जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव सान्थि गायसनदों, बिथाङा मोनफ्रोमबो हारि माहारिनो न्याय होदों आरो जौगानायनि लामायाव जोंखौ गोख्रैयै लानानै थांबाय थादों। बेफोर गासैखौबो मोजां मोननानै दिनै रायजोफ्रा गोबां मेल खोनासंनो फैदों बेयाव, आरो गोबां गुबुन गुबुन हान्जानि सोद्रोमाफ्रा दिनै जोंनि इउपिपिएल हान्जायाव हाबफैदों। रायजो राजाया माबायदि अनसुंथाइ होदों? रायजो राजाफोरनि आशीर्बादजों, रायजो राजाफोरनि अननायजों जोङो सराइबिल समस्तियाव ट्रेक्टर पार्टिया जे देरहागोन बे रोखा जाबाय। सराइबिल समस्तियावल' नङा, दिनै 40टा समस्तियाव जिहेतु ट्रेक्टर पार्टिया बिजाथि होदों, 40टानि बांसिन बिजाबफ्रावनो इउपिपिएल हान्जाया देरहानानै हारसिङैनो सरकार दानो थांगासिनो दं। आरो 22 सेप्तेम्बर खालि फिन खनसेबाव प्रमद बर'नि बिटिआरआव सरकार फैगासिनो दं। नोंथाङा सासे बिजाथि हिसाबैहाय फैबाय थानाय बिसायख'थिखौ माबायदि जाजानो लुबैदों? दिनै 40-50 बोसोर उनावहाय जोंनि बिटिआर ओनसोलाव जोबोद गोजोननि थासारियाव रायजो राजाफ्रा रंजा बाजा मोनसे फोरबो फालिनाय बायदि बिसायख'थियाव बाहागो लागासिनो दङ। मोनफ्रोमबो हान्जाफ्रा बिजाथि थिसनदों आरो जोबोद मोजाङै बिथांमोना फोसावदिं मेल बिथांमोना खालामगासिनो दङ। गतिके आङो मोनफ्रोमबो हान्जाखौ साबायखर बावहरदों। साफ्रोमबो बिजाथिफोरनो आं गोसो गोरबोनि हामलायनाय जासिहरदों। दिनैहाय प्रमद बर' सारनि गायसननाय सान्थिनि थासारियाव आरो दिनै सुबुं दारा खान्थिया गोख्रों जानाय लोगो लोगो मोनफ्रोमबो हान्जा आरो जोंनि बिजाथिफ्रा गोसो खुसियै बिसायख'थियाव बाहागो लानानै दिनै जे फेस्टिभेल अफ डेम'क्रेसि, इलेक्शना जे फेस्टिभेल अफ डेम'क्रेसि, बे मोनसे बाथ्राखौ दिनै फोरमान होदों।